हेल' रायजोफोरखौ आंनि भिडिअआव बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनै आं नै लबार बागान थालिर बागान बिफां साया आराम थान्दा थार दिनै बेहाय जायगाया गरमाव बिराद मोजां बेहाय थानो एसे बायदि मोनखायो। दा बेहाय खारोमोन आरोखि जों गोदो प्रेक्टिस दे आं बेहाय जायगाया माबायदि नायथावथाव मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोखि आं दा सावरायगोन भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिमल' नाय बे भिडिअखौहाय। दा बालाबारियावबो खारग्रा दं औरैहाय बालाबारि औरै आरोखि बालायावनो खारो आरोखि दा बेजोंथ' खारजाला लामाबो गैला बेहाय होथेबाय थालिर बागानबो नालाय। लबारबो आथा बख'गासिनो दं नै लबारनिया लबार आथा नैबेलाय नै लबार आथा बियो गासिबो बख'गासिनो दं आरोखि दा नै लबार आथा जेरावबो नुजोबगोन आं देखायनि र' नैबेलाय नै लबार आथाया एसे दं आरोखि हनै एसे दङ जमा खालामनानै लाङो आरोखि बेखौहाय। थ' रायजोफोर दा मेन खारना जाहैबाय आं बेहाय बेरायथावथाव खारनोबो जायगा एसे नायफैदोंमोन आरोखि खारजागोना खारजाला जे गोदो प्रेक्टिस खालामबाय थायोमोन जे बयबो सेंग्राफ्राबो प्रेक्टिस खालामोमोन बेहायनो आर्मि पुलिस कामान्ड' बेहायनो खारजोबोमोन गोबां मानसियाबो मोनलांबाय बेहाय खारनानैनो गोजौ गाहाय देन्जार आरोखि खारग्रा लामाया ओरैथिं थारखादा दंबावोसो थारखादा सेर सेरजों खारो आरोखि फुरा दा देखायगोन आं थारखादाखौहाय नै दहाय लांखांबाय बेखौ गैला दा नै लबार आथा दा बख'गासिनो आरोखि दा बिफांफ्रा बिराद गिदिर जाबाय बैसो जाबाय बे बिराद गोबाव जाबाय बेलाय नै आथाया बुरजा दंबावोसो माथो बेहाय। थ' गाइसमान नै नैबे सेर सेर खारो आरोखि नै थारखादाबो दं बेहाय नुबायना नैबे थारखादा बेरा बे गय बागान ओरै गय बागान आरोखि बियो आलदा मालिकनि बे थालिर बागान लबार बागान बे मोनसे मालिकनिनो आरोखि ओरै लामाया सिल सिल नुबायना बेजों खारोमोन आरोखि दा बेखौनो नाय बेरायथावथाव खारजागोना खारजाला दाथ' प्रेक्टिसखौ बन्द' खालामथ'दों नालाय आंबो खारथ'वाखै नायथावथाव खारजागोना खारजाला बेथ' दा खारजानाय नंला फिल्डफ्रावनो खारहैनांसिगोन दासा फिल्डआवहाय दतमायाव बेवहायनो खारहैनांसिगोन आरोखि जाय गैला दा नैबेबो खारजाला हाग्रा जाजोब्बाय बिराद हाग्रा जाजोब्बाय नै जिबौबो ओंखारो आरो बेहाय गिनोबो ओंखारो आरोखि खारनायाव जिबौबो ओंखारो मा ओंखारो मेरला जाबाय आरोखि जिबौ ओंखारनाया बेहाय जिबौ नुनाया मेरला जाबाय सिगांनिफ्रायनो जायगायाथ' बिराद साफानि माथो खारोबो खोमा सोरबा सोरबा आंसो गैया नुनाय जाया फैला नालाय आं दाना बिथिं बारा बेरायफैथारला ओंखायनो दिनै खेबसे खारो ना मायो बेखौसो खबर लानानै फैदों एसे नायथावथावनो मोनसे भिडिअ लाबोनानै आरोखि नोंथांमोननि सिगाङावहाय। किडनेप खालामगोन आं नोंखौ मिथिबाय मिथिगौ ना आरो किडनेप खालामनानै नोंखौ मा खालामगोन मिथिगौ ना बे आलु गेसावखौ नोंखौ ओरै बख'गोन आङो आलु गेसाव नोंनि बे आलु गेसावा गरनाया बेखौ बख'गोन आं नोंखौ मिथिबाय दा साला थार गज' साइस गैयै ना गोरान ना मासुवा ना गेसाव मोनामलायग्रा साइस गैया साला होनदों बेटारि बख'नो नों आंनिखौ दम दं नों आंनि बेटारिखौ बख'नो नोंनिखौनो आलायगोन आं ओरै आलायनानै माला गानगोन आं मिथिबाय माला गानगोन आं मिथिबाय दा आंनि बेटारि बख'ग्रा बे साथाथिं ओरै थुफ्लंना होनानै एकदम। थ' रायजो राजा नोंथांमोन दा मेन पइन्टआव फैसै आरोखि ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जागासिनो दं जे इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड बिथाङा आगोल चेनेल दंमोन बे ओमफ्राय दा बिथाङा फेसबुक पेजाव थारगज' आरोखि दा थारगज' नाम लाबाय दा बिथांखौहाय सासे सिख्ला आनजलि बिटिवाइ बे बिथाङा ट्रल खालामदों आरोखि दे बिथाङा बिनि सायाव मोनसे कन्टेन्टखौ लानानै भिडिअ लाबोदों जे गोजौआव जे पस्टनि टाइटेलाव बे सिख्लानि पस्टनि टाइटेलाव लिरनाय दंमोन जे फैसानि बादै आरोखि बे भिडिअ लाना फैदोंमोन दे फैसाया माला हरो मा हरो बेखौथ' जों मालायनि माबाखौ जेबो मिथिला ओमफ्राय बे सासे सिख्ला आरोखि सासे सिख्ला मानसि गोबां माबा माबि बाथ्रा ना गोरान जाग्रा माबा जाग्रा रांख्रेब खाख्रेब बिराद माबा माबि गाज्रि जे मिनिथाव बाथ्राजों जे बिथांखौहाय बिराद नेग्लेक्ट खालामलांबाय आरोखि ट्रल खालामलांबाय। दा जोंनि बर' हारियाव
फेमास इउटुबारफोर दे फेमास इउटुबारफोर दे गोबां दे गावजों गावनो ट्रल खालामलागासिनो दङ सोरखौबा ट्रल खालामनाय सोरबा सिख्लाया सोरखौबा ट्रल खालामनाय दा आं सानो आरोखि बे सिख्लायाबो भाइरेल जानो थाखाय फेमास जानो थाखायसो बे भिडिअखौ लाबोदों बेबायदि आं सानो आरोखि दा मेन पइन्टआव आं माबायदियाव सानो जे एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड बिथाङा सासे हाबा जाबाय सासे बोराय जाबाय बियो आं संसार जानाय आरोखि बिथाङाहाय मालायनि संसार जानायाव जे आनजालि बिटिवाइ बिथाङाहाय बायदिसिना जे भिडिअ लाबोनाय बेखौ आंबो मोजां मोना आरोखि जे बिथाङा जे सुखु गोजोन रायजो जाखाबाय संसार जाखाबाय जे आनजालि बिटिवाइआ एन्टारटेनमेन्टनि मा जायो मा मायो बेखौथ' जेबो मिथिला समाजसो खिन्थागोन उनफ्राव खिन्थागोन आरोखि उनफ्राव मोनसिगोन बेखौ समाजसो मा जायोमोन बे गोदोनि एक्स गार्लफ्रेन्डआ मा जायोमोन बेखौथ' जेबो मिथिला जायखिया आरोखि उनाव मोनसिगोन बिथाङा मानि थाखाय बेबायदि भिडिअ लाबोदों आनजालि बिटिवाइआ बिनि सायाव भाइरेल जानो साननो नागिरनाय गावजों गावनो इउटुबार कन्ट्रभारसियाव सोलिनानै भिडिअ लाबोबाय थाग्रा दा गोबां दं आरोखि आं बिसोरखौ बुङाखै दा गोबां दं इउटुबारनो गावजों गावनो कन्ट्रभारसियाव भिडिअ लाबोबाय थानाय दे रायजोफ्रा नोंसोर बे कन्ट्रभारसिनि भिडिअ गावजों गाव ट्रल खालामनायनि भिडिअ बेफोरखौ नायना मा मोजां मोननांगौ जाखो आलादा भिडिअ लाबो गोबां भिडिअ लाबो जे नोंसिनि बेबायदि गावजों गाव कन्ट्रभारसि खालामलायनाय भिडिअखौ जे रायजोफ्रा नायनो मोजां मोनखाया बिदिखौल' बोरै नायबाय थानांगौ जाखो सानफ्रामबो बेनो फेसबुक खुलिबाबो इउटुब खुलिबाबो बेनो गावजों गाव ट्रल खालामलायनाय जोंनि बर'नि ससियेल मिडियायाव बेबायदिनो जालागासिनो दं नै दा आरो गोबां फेमास इउटुबारफ्राबो दा भाइरेल जागासिनो आरोखि गावजों गावनो कन्ट्रभारसि खालामलायनाय खायसे इउटुबारफ्रा जेबो नांजाया आरोखि होनब्लाबो जे बुजिग्राफ्रा मोनसेफोर भिडिअ मोननै भिडिअ बानायबाय दलद थाबाय जोब्बाय आरो बानायला बेबायदि आरोखि जे रायजोफोर एन्टारटेनमेन्ट वार्ल्डखौहाय बे थार गज' बिथांखौहाय बे आनजालि बिटिवाइ बे सासे सिख्लायाहाय मा होननानै रायखो मा बुंखो खोनासंग्रोदो बेखौहाय रायजोफ्रा ओइ नालि थार गज' इन्टारटेनमेन्ट ना गोरान गावखौ गाव जि साइस मोननानै लायोना नोङो हा जायाफ्रा मानो साइस गैया बाइस गैयानो आलु गेसाव मानसिखौनो बोरैबा नायबा ना गोरान बायदि नुखाथारो साइसआनो गैथारा एकदमबारे गावखौनो गाव जि दुगा खालामनानै लाबावो बेखौनो एकदम आं हिर' बायदि खालामनानै लाखायो दुगा फागानो जायाफ्रा मानो जों बायदि जानांगौ मथिथिनो मिथिबाय जों मा जायो मिथिगौ नोङो जों जाहैबाय बोरमा बेदर अमा बेदर दाउ लकेल बिदि जाग्रासो मिथिगौना नोंलाय मा जायो नों मा जायो ना गोरान रानख्रब आलु गेसाव साइस गैयै नोंखौ मोनबा नै बेजों ओरै सौगासिनो सौगोन आं नै आया नैबे थाव बेरदेरनाय दङ नै आंना दहाय थाव बेरदेरदों ओंख्रि संनायाव नुवाखै नों माबायदि मावथि जोंफोरो मिथिबाय नुवाखै बेरदेरनानै नै बिदि सिन जालायलायो जोंना जों साफाबो नङा जों एकदमबारे होनबाबो जोङो ओरैबायदि मथिथि एकदम मस्तान बाहुबालिखानै मिथिबाय नोंखौ ओरै सौगासिनो गानलोब खालामनानै दोनो मिथिबायना मानसिखौनो रागा जोंखाथारो ना नोगोरनो माबोरै मानसि बियो आलु गेसावनो साइसआनो गैया मा जायो नोङो मा जायो मा जानानै बेबायदि जाखो नोङो रानख्रबनो देहा गैयैनो फांब्ल'ब्ल'नो फानथाव साला साइस गैयै गावखौनो गाव जि साइस मोनना लायो हिर' मोनना लायो खोमा ना नोङो हो आलु गेसाव बारा गोबाव गैला नोङो मिथिबाय बारा गोबाव गैला नोङो लामायाव बेंस' नोंखौ गांलाब सौख्लाबगोन आङो मिथिबाय दा आं जोबोद खेला गेलेखानाङा नोङो मिथिबाय जोंखानोसै आङो नोंखौ मिथिबाय दा रागा जोंबाथाय आंना नैबे थिखिनियाव थांखायो आंना खर' दावखैखायो थिखिनियाव थांखायो मिथिबायना साला गावखौनो गाव जि हिर' मोननानै लायो खोमा ना गोराना मासुवाया
मासुआ गेसावनो जि गेसाव मोनामखायो मानसियानो थासर गेसावनो ना मासुआनो ओरै खाथिजों थांबाथ' गेसाव मोनामलायो जों बायदि जानांगौ मिथिबाय जोंजों सुजुनो नामा नै रुजुफैलाय जों माबायदि जायाब्रा मानो रागाजों खारहा मानसिखौनो साला नोंखौ लामायाव लोगो मोनबा मिथिबाय दा लामायाव लोगो मोनबा नोंखौ किडनेप खालामगोन ना नोंखौ मिथिबाय मिथिगौना आरो किडनेप खालामनानै नोंखौ मा खालामगोन मिथिबाय ना बे आलु गेसावखौ नोंखौ ओरै बख'गोन आङो आलु गेसाव नोंनि बे आलु गेसावा गरनाया बेखौ बख'गोन आं नोंखौ मिथिबाय दा साला थार गज' साइस गैयै ना गोरान ना मासुआ ना गेसाव मोनामलायग्रा साइस गैया साला गोबां गोदाव सोराव खोथा जानला मोनला खोथा जानाय लोंनायजोंसो लानानै जे बुंनाय खोथाफ्रा आरोखि बिदिसो जानाय लोंनाय रांख्रेब खुख्रेब माबा माबि साइस गैया मा गैया गावनि हेन्डसामनो माबानो जे बेफोरबायदिजोबसो खोथाफ्रानो जेबो पइन्टआनो गैया माथो गावखौ भाइरेल खालामनो गोसो मालायनि सायाव मालायनि भिडिअ कन्ट्रभार्सि खालामनानै बेबायदि लाबोनाय मालायखौ ट्रल खालामनाय गावबागाव पार्सनेल लाइफ गावबागाव लाइफसो मालाय बेथ' सासे बोरायसोना बेथ' मोनसे गाज्रि भिडिअखौ लाना फैयाखै ससियेल मिडियाफ्रावहाय बिथाङा जेबो जानला मोनला भिडिअखौनो बांद्राय लाबोलायबावासै बे खालि इन्टारटेनमेन्ट नालाय इन्टारटेनमेन्टनि भिडिअल' लाबोयो कमेडि बे आरोखि जे बिथांखौहाय जे रांख्रेब माबा माबि गोरान ना गोरान जाग्रा मा जाग्रा बेफोर जाहैबाय कन्टेन्ट बेनो जाहैबाय भिडिअआ आं सानो बे सिख्लायाहाय जे गावखौनो गाव भाइरेल खालामनानै लानो जे फेमास जानो गोसो थाखायसो बे भिडिअखौ लाना फैदों बेबायदि सानो आरोखि आङो दा एन्टारटेनमेन्ट वार्ल्डआहाय थारगावजों बिथाङाहाय आनजालि बिटुवाइनि सायाव रिप्लाइ हरबाय आरोखि दा रिप्लाइआव मा हरदों नोंथांमोना एसे मोजाङै नायदो आरोखि रिप्लाइआव बिथांखौहाय मा होनदों आरो बिथांखौ सिनायगोन सिनाया बिथांखौथ' सिनायासो होनखादों मा जेबो मोनथियासो होनदों एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड बिथाङा आरोखि थारगावजों बिथाङाहाय दा भिडिअखौ नायग्रोदो नोंथांमोनाहाय नोंथांमोना नैबेखौ नायनानै लाग्रोदो एन्जेलि बिटिवाइनो नैबे नामाहाय जुम बोहाबना नायनोसै आं मानसिखौहाय दाउ बयलार 20 थाखानि बायग्राया बिसोरनोमोन दा थ' बे मानसिखौ नायनानै लाग्रोदो नोंथांमोना फट'खौ चेक खालामग्रोनो एसे मानसियाहाय नैबेनो आरोना स' जों दा बिनि सायाव एसे सावरायगोन आरोना रायजोफोर नोंथांमोना मोजाङै गोसो होनानै नायबानो जाबाय नैबे मानसिनि प्रफाइलखौ नायनानै लादो नै नोंस्रा महरखौ आं जेबो बुंथ'ला दा एसे बुंथों ANJWLI बिटिवाइनो आनजालि बिटिवाइ आरोखि ना बिनि नामाहाय थ' आं बिनि बागै बुंगोन आरो रायजोफोर मोजां खोनासंनानै लाबानो जाबाय थ' नोंथांमोना मानसिनि महरखौथ' एसे नुखाबाय माबायदि मानसियाहाय एन्जेलि बिटिवाइनो बे आंखौ जावनो फैग्रा आरोखि ना रायजोफोर आंखौ जावनो फैदों बेयो आंखौ माबा बुंदों साइज गैया बाइस गैया माबा ना गोरान जाग्रानो माबा जाग्रानो आं जाला गि दाजा आं ना गोरान जायो ना नाफाम जायो ना नालेंखर जायो नोंनो मानो नांगौ आं जायैखौ नोंलाय सोरब्रा आंखौ बेबायदि बुंग्रा अनजलि बिटिवाइ मुगै सुगै साइस गैया बाइस गैया गान्दा गागे खुगा लानानै बुग्लेब ग्लेब अरमांमां बुगालिलि मा साइस दं गावलाय मा साइस दं जेबो साइजानो गैया माथो साइस गैया बाइस गैया आइखोन मानसिखौ नाय साइड एंगेलजों नाय दाम्पार गारिनि हेडलाइट फिउस थांनायाबो नाङा मानसिया आरो ओरै साहाजों नायलाय नों साहाजों अरजों खामफ्रामनायबो नाङा मिथिबाय रायजोफोर अरजों खामफ्रामनाय नुखागोन आरोखि ना बे मानसिखौहाय एकदम नायजाक गैखाया गान्दा गागे खुगा लाना बे आंखौ जावनो फैदों साइस गैया बाइस गैया आंलाय माला आं हिनजाव बुंनानै लाखो बहा नुवा नोंलाय गोबोरखि साइस खिब्रमायाव उग्रालायनो खियाव उग्रासो बे मानसिया खियाव उग्रा आरोना रायजोफोर मोजां होनो गोसोआलाय आं बाराखौबा बाजारसो लोगो मोनलाबायोमोन आं बे मानसिखौ दाउ बयलार 20 थाखानि बायग्रा मानसि बे मेरला लोगो मोनबाय बे मानसिखौ बाजारावहाय दिनै आंखौसो उल्था जावलायलायबावदों बे आंलाय ने हेन्डसाम जाहैदों हेन्डसामखाना आंलाय मानो हेन्डसाम नङा जाखो आंलाय हेन्डसामखायथ' हिर'इन सिख्ला मोनदोंब्रा आङो आरो मा बुङो नोंलाय आंखौलाय गान्दा गागे खुगा लानानै बुग्लेब साइस गैया बाइस गैया अरमांमां दाबेरनो जाना बुग्रा खामानिखौ जाग्रा जासोमनानै थाग्रा
एखे बिदि नुयो मानसिखौनो नायलाय नों एकदमबारे आगोल बिदि जावफेरामोन दे दिनै गाज्रि जावबाय आं मानसिखौ होनखाबाय आं आगोल बिदि नुनानै जोंबाय आरो ना रायजोफोर बिदि जावफेरामोन आं खिन्थु दिनै नुनानै जोंबाय आं मा साइस दं बेलाय दाब्लाब्लानो आइखोमबो एकदम गरिला सिम्पान्जि खुसेंग्रा साइस खासेव गलथा साइस जेरै दं बिदिनो एक फेनबो गैया अनजलि बिथिवालै नोंनि नामा है अनजलि लानो समाय बेखौ नोंनि नामखौ नों नामखौ हा सावथाल खेना ला नों सावथाल खेना लाबा साबसिन समायगोन नों नामखौ मायरोबो नोंगौ नों सावथाल खेना लागुबै मिथिबाय सावथाल खेना होनबा बिराद समायगोन एकदमबारे बादामालि बेगें जाग्रा नुखायोलै सयथिबो आं लाजिनानै थैलासै नायलाय आइखौ बुदलाजोबनाय मा साइस दं बेलाय गोबोरखि साइस एकदमबारे गोबोरखिनि एम्फौ जाग्रा हराव गुमा साबलाबायनानै जाग्रा एकदमबारे थाम्फै साबथिंलाबायनानै जाग्रासो नुयो आइखौबो गिला राननाय गेहि राननाय गेस गैयै सयाबिन जादलानानै बुनाय बेनोलायनो गोथाव बेदर जाग्रा मोनसेबो नङा बेनि खोथाया बहा बेदर बायनानै जानो हानांगौ बेलाय गैया जेबो गैया बे बेदर बायनानै जानो हाया जेबो जानो हाया सयाबिन जानानै बुनाय नुखायो मानसिखौनो नायबानो सिनायखायोना सयाबिन जानानै बुनाय माबायदि मानसिखौनो थोल्लौ नुखायो लेवार बायदि बेलाव बायदि नोंगौ लेवार गान्दा बायदि आइखौनो मानसिया थोल्लौ एकदमबारे बेलावफ्रा जेरै थनथ्र'नानै थाया होनबा बिदिसो नुयो मानसिखौनो थोल्लौ एकदमबारे थनथ्र'नानै थाग्रा ओरै बोब्लाबा लावजोबगोन माइरिबो आरो मा होनदों बेयो बेटारिखौ सावजानो ना मा होनदों बेटारि बख'नो नों आंनिखौ दम दं नों आंनि बेटारिखौ बख'नो नोंनिखौ होनदों बेटारि बख'नो नों आंनिखौ दम दं नों आंनि बेटारिखौ बख'नो नोंनिखौनो आलायगोन आं ओरै आलायना माला गानगोन आं मिथिबाय माला गानगोन आं मिथिबाय दा आंनि बेटारि बख'ग्रा बे साथाथिं ओरै थुफ्लंना होनानै एकदम माबानो माला गानहोगोन आं मिथिबाय सैमानो माला गानहोगोन आं आंखौ जावनो फैदों बे